खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। वृष राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। नखर संसाराव गोजोन फैगोन, बयजोंबो अनलायना थानो हागोन। कर्कट राशि। हरखाबै उदै सानाय बेराम सोमजिनो हागौ, सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। सिंह राशि। रांखावरिनि आंखालावनो गोबां जिंगा सिनांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गोबाव समनिफ्रायनो जानाय देहानि बेरामफोरा जोबस्रांलांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां, देहायाव गेसनि बेराम सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि। गोजौ फारसे जौगालांनो हागोन, थांखि लानानै हाबा मावनायाव जाफुंसार जागोन। धनु राशि। गोरोन्थि हाबा मावना गुबुनजों निन्दा होजानो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। मकर राशि। गोजान जायगायाव थांनानै दिदोमै थाहैनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। कुम्भ राशि। हरखाबै गोदान लोगोरि लोगो मोनगोन, गोदान सिमां सुजुना आगान सुरलांगोन। मीन राशि। खामानि मावनो लानायाव खैफोद सोमजिनो हागौ, गासैबो खामानिफ्रा आद्रा जाना थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।